आरोबाव जों लोगोसे फरायनानै खोनासंबावगोन। गाहाम जमानि 26निफ्राय लानानै 34सिम फरायनानै जिसुनि मुङाव फरायनि जेब्ला दाफाया जिसु आरो बिनि सेलाफोरजों बेयाव नुनो मोनाखै अब्ला बिसोर गावसोरनो नावाव गाखोनानै कापारनाहमाव जिसुखौ नागिरनो थांदों। जेब्ला दाफाया जिसुखौ सागोर बारै मोनहैयो अब्ला बिखौ होनदों, "ओ गुरु, नोङो माब्ला बेयाव फैगोन?" जिसुआ बुंबाय, "नंथारगौ नंथारगौ, आं नोंसोरखौ होनो। नोंसोर हाजोफोर नुनो मोननायखाय नोंसोरो आंखौ नागिरग्रा, नाथाय सिखावफोर उदै बुंजासे मोनजानायखायसो। नोंसोरो नष्ट जानाय मुवाफोरनि थाखाय मावालाबानो जोबनाय गैयै गोथांनि थाखाय जानायनि थाखाय माव। मानसिनि बिसा हौवाया नोंसोरनो बेखौनो होगोन, मानोना आफा इसोरा गावनि हांखोखौ बिनियाव बुबाय।" अब्ला बिसोरो जिसुखौ होनबाय, "इसोरनि हाबाफोरखौ मावनो जों मा खालामनो?" जिसुआ बुंफिनबाय, "इसोरनि नोंसोरखौ खालामजानो हास्थायनाया बेनो, नोंसोरो बिनि थिनहरनायखौनो फोथायदो।" बिसोरो बुंफिनबाय, "अब्ला नोङो मा हांखो दिन्थियो जोङो नुनानै नोंखौ फोथायनो हानाय बादि? नोङो मा मावो? जोंनि बिफाफ्रा मारु गोरान फोथाराव मान्नाखौ जाहोदोंमोन। शास्त्रआ बेखौनो बुङो, बियो जानो थाखाय नख्रांनिफ्राय सिथाव होयोमोन।" जिसुआ बिसोरखौ होनफिनबाय, "नंथारगौ नंथारगौ, आं नोंसोरखौ होनो, मसेया नोंसोरनो नख्रांनिफ्राय सिथाव होआखै, नाथाय आंनि आफायासो नोंसोरनो नख्रांनिफ्राय नंगौ सिथावखौ होयो। मानोना इसोरनि सिथावानो नख्रांनिफ्राय ओंखारबोनाय संसारनो गोथांखौ होयो।" अब्ला बिसोरो होनबाय, "ओ प्रभु, नागारबो, जोंनो बे सिथावखौ होदो।" जिसुआ बिसोरनो रायथिबाय, "आंनो गोथांनि सिथावा आंनियाव फैनायहा उखैथारनाय नङा आरो आंखौ फोथायग्राहा जेब्लायबो गांथारनाय नङा। आं दा नोंसोरनो रायथियो, नोंसोरो आंखौ नुनानैबो फोथाया।" बे गुसुं फरायनायाव सोरबाया सिखायग्रा जिसुनि जों बाख्नायो। दसे सम जोङो इसोरनि बाथ्राखौ बिजिरनानै नायनि, जोङो बिजिरनायनि आरो बेफोरबायदि दिनैनि जि गाहाम बाथ्रा बे जाबाय गोजौ लिरनाय दं, दाफाफोरखौ जिसुनि नागिरनाय आरो जिसुआनो गोथांनि सिथाव। बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ मानसिफोरनो गोजोननायखौ होनाय दिनैनि लेसना जोङो बेवहाय मोननो हायो। माने जिसुआनो जाबाय मा होनगोन, गोथांनि आदार, आरो बेखौ जानाया मा होनगोन, जोबनाय गैयै गोथां। दा बेखौ जोङो मोननो थाखायब्ला, जोङो बेखौ नाजावनो थाखायब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा आरो जों बेनि हाबा मावग्रा जों जानो नांगोन। आंबो इसोरनि गोथां बाथ्राखौ गोथौयै खोन्थानो रोंनाया, आंनिफ्राय साबसिन गोरों गोरा दङ, नोंथांमोना बुजिनानै लादो। बे बायख'जों जोंखौ मा बुंदों, जोङो सिरि मोननानै थानायनि बिसयखौ जोङो होदों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दङमोन, गोबां सोमोनांथाव हाबा मावनायखौ जोङो बाइबेलाव नुदों। आसुरित सोमोनांथाव हाबा मावनानै दिन्थिदों, जेराव सानब्रै हरब्रै थैखानाय लाजारखौ फोथांनानै सिखांहोदों, आरो जेराव सासे रान्दि आइजोनि सासेल' हौवासा गथ' थैबायमोन, बिसिनायाव बेखौ फुथुनानै बाननानै लांदों फबनो। बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ मा होनदों, फोथांनानै सिखांहोदों। बियो उन्दुथ'दोंल' होनदोंमोन, मानसिफ्रा बेखौ मिनिदोंमोन। जेब्ला सोरखानायखौ नुयो सोमोनांदोंमोन। आरो बेबायदिनो बिसोरनि मोदोमनि
गोजोननायखौ होनायजों लोगोसे जिउनिबो होलांनो थाखाय बेजोंनो जिसु ख्रिस्टआ थामथिम खालामदोंमोन। बिब्दिनो जिसु ख्रिस्टआ बिसोरनि बेमार आजारखौल' सोखानानै सोमोनांहोआखै, जेराव जोङो बाइबेला मोदोमनि उखैनायखौबो मोदोमनि नांगौफोरखौबो जिसु ख्रिस्टआ सुफुंनानै होदोंमोन। 5,000 मानसिफोर 4,000 मानसिफोरखौ उदै बुंजासे जाहोसे जाहोनानै आग्लायगासे थुख्रिसे 12 खादा थुख्रि दाबसेयाव 7 थुख्रि बियो बेबायदि आग्लायहोनाय सोमोनांथाव हाबाफोरखौ नुनानै जिसु ख्रिस्टनि उन मानसिफ्रानो जोबाखै, बाइबेला खोन्थादों जोबाखै। दा बिसोरो नागिरबायग्रा जाबाय जिसु ख्रिस्टखौ, जेरावनो थाङो बेयावनो थाङो। बिसोरो गोदोनि लेसना मा होनदों, बियो टाइबेरिस सागोरखौ बारलांनानै दाबसे जायगायाव थांदों। बेवहाय सेलाफ्रा दाफाफ्रा बेखौ नुयैखाय बिसोरखौ नागिरलांगासिनो दङ। जिसु ख्रिस्टखौ नागिरलांदों माने उखैनायखौबो सुफुंनो हायो, बेमार आजारफोरखौबो सोखानानै होयो, मोदोमनि बेमार आजारफोरखौ। बेनि थाखायनो जोबाखैमोन। बिसोरो नावआव गाखोलांनानै टिबेरिसआव जेब्ला जिसुखौ मोनहैदों, अब्ला जिसुखौ मा बुंदों, प्रभु नोङो बेयाव माब्ला फैखो? जोङो नोंखौ हालाय हाफाय नागिरबायदों होननानै बुंदों। माला फैखो? मा बुंदों जिसुआ? नोंसोरो रुटिफोर मोनजानायनि थाखायल', माबा सोमोनांथाव आसरित खामानि मावनायखौ नुनायनि थाखायल' नोंसोरो आंखौ नागिरबायो। जानो मोननायनि थाखायल', आसरित सोमोनांथाव हाबाफोर मावनायनि थाखायल' नोंसोरो आंखौ नागिरबायो। दा बेफोरो गासैबो माने मा होनदों बेवहाय, बेफोरो गासैबो उखैनाय बुंजासे नोंसो जानायनि थाखायल' नोंसोरो नागिरबायो। नाथाय नोस्थ' जायै होननानै बुंदों, नोस्थ' जायै जोबनो गैयै गोथांनि थाखाय नोंसोरो मावदो। बे गोथांखौ होनो थाखाय इसोरा गोथांखौ बे जोबनो गैयै गोथांखौ होनो थाखाय मानसिनि फिसा हौवाया बे बुहुमाव फैबाय होननानै बिसोरनो मिन्थिहोदों जिसुआ। आरो मा होनदों, आफा इसोरा, गोथां आफा इसोरा बिनि सायाव महर होबाय होननानै बुंदों। जेराव जोङो जिसु ख्रिस्टनि अभिषेक खालामनायखौ जोङो मिन्थिनो हायो। माथाइनि 3:17 नायोब्ला, माथाइनि 17नि 5-6 जोङो नायोब्ला, पेटरनि 2:22 जोङो बेयाव नायोब्ला, जेराव जिसु ख्रिस्टखौ इसोरा गावनो अभिषेक खालामनानै बे बुहुमाव फैदों। दा दाफाफ्रा बेखौ मिथियाखैमोन, दाफाफ्राखौ बुजियाखैमोन। बेनि थाखायनो बिसोरो बुंदों, नोंसोरो नोस्थ' जायै जोबनो गैयै गोथांनि थाखाय माव होननानै। जेराव नोंसोर नोस्थ' जानाय नङा, बे आदारनि थाखाय नोंसोरो मा होनदों, माव आरो थामथिम जा। मानोना थांफोरखौ आफा इसोरा बेनियाव होबाय। अब्ला बियो बुंदों, बिसोरनि बिदि बुंनायखौ बुंनानै बिसोरो दाफाफ्रा बुंदों, अब्लालाय जों नोंखौ नुनानै जों माबोरै फोथायनो हायो? नोङो जोंनो मा सिन दिन्थियो? जोङो नोंखौ नुनानै फोथायनाय बायदि। अब्लाबो फोथायनो हायाखै, मानोना बिसोरनि आत्मा, बिसोरनि जिउआ, बिसोरनि आत्मिक मेगना माने खेवजाथ'वाखैमोन, गेवाखै। अब्लालाय जों नोंखौ नुनानै माबोरै फोथायनो हायो? बिसोरो बुंदों, जोंनि आजौ आजैया होननानै बुंदों। आजौ आजैनि मावनायखौ गोसोखांदों, जेराव जोंनि बिफा मसेया मारु गोरान फोथाराव मानना जाहोदोंमोन। बे गासैबो बिसोरनि साननायफ्रा, गासैबो बिसोरनि माने सिन्था सरसाफ्रा माने मोदोमनि थांनानै थानायनिखौल'सो बुंदों। जोंनि बिफा मसेया मारु गोरान फोथाराव माननाखौ जाहोदोंमोन। नोंलाय जोंनो मा सिन दिन्थिनो हायो? जों नोंखौ नुनानै फोथायनो हानाय बायदि होननानै दाफाफ्रा बुंनायाव मा बुंदों जिसु ख्रिस्टआ? नङा, नोंसोरनो जि माननाखौ मसेनो दारै जाहोदों, बे माननाखौ मसेया होआखै। बे माननाखौ इसोरासो सोरगोनिफ्राय मसेनि दुवारै होदों। बे जाबाय मोदोमनि थांनानै थानायनि थाखाय। दा बेयाव होनदों, बे जोबनो गैयै गोथांखौ जोङो गोथांनि आहारनि थाखाय, आदारनि थाखाय जोङो मावनो लागैबा मा खालामनो नांगौ होननानै सोंदों। अब्ला मा बुंदों जिसुआ? नोंसोरो बेखौ मावनोब्ला, जिसुआ बिसोरखौ बुंबाय, नोंसोरखौ खालामजानो
इसोरनि नोंसोरखौ खालामजानो बा मावजानो हास्थायनाया बेनो नोंसोरो बिनि थिनहरनायखौनो फोथायदो होननानै बुंदों। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदो होननानै बुंदों। दा अनलायनाफोर दिनै जिसु ख्रिस्ट'आ दहाय मान्नाखौ लानानै बुंदों। मान्नाया जोंनि मोदोमनि दसेनि थाखाय गोजोन होनायफोर। दा जोबनो गैयै गोजोननायखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैबाय। दंनो पयत्रिसआवहाय आंनो जिसुआ बिसोरनो रायथिबाय, आंनो गोथांनि सिथावा आंनियाव फैग्राहा फोथायनायहा आंनियाव फैनायहा उखैथारनाय नङा आरो आङो आंखौ फोथायग्राहा जेब्लायबो गांथारनाय नङा। दा जिसु ख्रिस्ट'आ बेयाव बेखौनो बुंनानै बिसोरनो मिथिहोबाय, आंनि गोथांनि सिथावा। दा जोङो बे गोथांनि सिथावखौ जोङो मोननो लागैबा जों दिनै खामानि मावनो नांगोन, हाबा मावनो नांगोन। जोङो जोंनि फोथायनायनि खामानिफोरखौ जों मावनानै दिन्थिगोन। बेखायनो जाकबा, जिसुनि फंबाय जाकब, जाय आयदाखौ बियो लिरदों, बे गावनि लिरनाय बालागाव बियो बुंदों, मा बुंदों? फोथायनाय आरो मावनाय गैयाबा फोथायनाया गोथै होननानै बुंदों। दा जोङो बिनि हाबा मावनो लागैब्ला जों बिनि थिननायफोरखौ जों मानिनांगोन। दिनै दाबिदा मेथाइयाव रोजाबदों, प्रभु नोंनि खामिग्रा मन्दिरा बेसेबांबा साबायस होननानै बुंदों। दिनै जि मन्दिरखौ जेरुसालेमखौ लुदोंमोन सल'मना, अब्ला बियो बेखौ बाख्नायनानै बुंदों, प्रभु नोंनि मन्दिरखौ लुनाया बेसेबांबा बाख्नायजाथाव, मानोना दाउस्रिफ्राबो बेयाव थानानै जायगा होबाय। नों दाउसिनफोरनोबो नों खामिनो थाखाय बेयाव जायगा होबाय होननानै बुंदों। नंगौ, दिनै बे मोनसे इसोरनि बेबायदि हाबा मावनायखौ नुनानै, बेबायदि खामानि मावनायखौ नुनानै बियो दाबिदा गावनि मेथाइयाव इसोरखौ बाख्नायदों। आंनि गोसोआव होननानै बुंदों बियो, आंनि गोसोआव लाथ'नो हायै, माने आं प्रभुखौ बाख्नायथ'नो हायै बेबायदि इसोरखौ अनुभब खालामनानै बाख्नायनानै रोजाबदों। अनलायग्राफोर, दिनैनि लेसना जाबाय जोङो बिनि हाबा मावनायनि बेलायावहाय जाकबा मा बुंदों ना? जाकब मा बुंदों? जोङो नायनोहाय आङो मोननैसो पद लागोन, आङो गुसुं बुंनानै फोजोबगोन, बोरैबाबा गोलावबो जालायलाङो। बेयाव जाकबनि 1 आयदा 23 आरो 24 पदाव होननानै बुंदों बेबायदि, जोङो फरायनानै खोनासंनि। मानोना सोरबा बाथ्राखौ खोनासंग्राल' जाब्ला आरो बेनि मावग्रा जायाब्ला बियो आयनायाव नायनानै गावनि दाखाजानाय मोखांखौ आयनायाव नायनाय सासे मानसि बादि। मानोना बियो गावखौ नायनानै थाङो आरो बियो माब्रै दंमोन बियो थाबनो बावो। जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंना, नोंसोरो बिनि थिनहरनायखौनो फोथायदो, बिजों थिनहरजानायखौनो फोथायदो। जों जिसु ख्रिस्ट'नि थिनहरजानायखौ फोथायनो थाखायब्ला दिनै जेरै दाखाफ्रा नागिरबायदों, जोंबो दिनै जिसुखौ नागिरनायनि दानो आरो मुगा सम। दा जों नागिरनायनि सम समब्ला बियो जों दिनै बिनि मावग्राफोर जानो नांगौ। आरो जाकबनि 2:17 मा होनदों बेवहाय? मावनानै दिन्थिनाय गैयाब्ला फोथायनायाबो हलाय होननानै बुंदों। मावनानै दिन्थिनाय गैयाब्ला फोथायनायाबो हलाय। जों दिनै जोंनि जिबनाव जाकबा मावनायनि बेलाखौ खोन्थादों। सासे मानसि, जेनेबा उदाहरन स्वरुपै सासे मानसिहा जेबो गैया, जानो लोंनो गैया, गाननाय जोमनाय गैया, माबा मोनसे बेहा अभाब अभिजग दं, बेहा माबा मोनसे थोयै दं। नों बेखौ नुनानै, नों बिनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै नों बुङोब्ला होननानै बुङो जाकबा, नों बुङोब्ला थां दुंहां जा रंजाल' नों होननानै बुङोब्ला बेयाव मा दङ होननानै बुङो? जेबो गैया। नों बिनि अभाब अभिजगखौ नुनानै नों बुङोब्ला, दे नोङो थां नों जा रंजाल' होननानै बुङोब्ला, बेहा जानोनो गैयाब्ला, बेहा गाननो जोमनोनो गैयाब्ला, बेहा माबा मोनसे
गोग्लैनानै दङब्ला नों बेखौ खुगाजोंल' बुंनानै नों बेखौ नोंनि हानायजों नोङो मावनानै दिन्थियाब्ला बियो गोग्गै। बेनो जानाय गैयैयाव जों जानाय सुफुंनाय, बेनियाव गाननो गैयैखौ गाननायजों सुफुंनाय बे मावनायखौ दिन्थिदों। दा बे मावनायनि बेलायावहाय लांनायाव जिसु ख्रिस्ट'आबो माथाइनि 25 अयदा 31-30 जोङो बेनिफ्राय फरायलांबा जोङो नुनो हायो। आङो गांनानै दङमोन, नोंसोरो आंनो लोंहोदोंमोन, आङो उखैदोंमोन, आंखौ नोंसोर जाहोदोंमोन, आङो लंथंमोन, नोंसोरो आंनो गानहोदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बिनि फैनायखौ बिजों समाजानायखौ नोंसोरो फोथायदो, अब्लानो बे हाबा मावनाय जागोन होननायनि बेलायाव जोङो बेखौ गोसोखांजायो। आङो जगानो नोंसोरो नायहैदोंमोन, आङो जोबथेसालियावबो नोंसोरो आंखौ नायहैदोंमोन, अब्ला मा होनदों गोथारफ्रा? प्रभु नोंलाय माबाथो जोबथेसालियाव दङमोन, नोंलाय माबाथो जगा जादोंमोन, नोंलाय माबाथो उखैजानानै दङमोन होननानै जेब्ला गोथारफ्रा बुंदों, अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बै जोबनायनि सोंनायाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों, औ नोंसोरो नोंसोरनि बे बिदा फंबायफोरनि सासेखौ खालामनायानो आंखौ खालामनाय जाबाय होननानै बुंदों। आंखौ खालामनाय जाबाय होननानै बुंदों। नोंसोरनि सासेखौ खालामनायानो आंखौ खालामनाय जाबाय, नोंसोरनि सासेखौ अननायानो, सोरखौबा सासेखौ अननायानो आंखौ अननाय जाबाय। अब्ला दिनै जों जेरै दाखाफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ होदावरि होसावरि नागिरबायदोंमोन, जोंबो दिनै जिसुखौ, इसोरखौ नागिरनायनि समा दानो सम जाबाय, दानो मुगा जाबाय, दानो बोथोरा जाखाबाय। जोङो बिनि हाबा मावनायखौ जोङो नागिरनायनि जोङो सम जाबाय। बेनिखायनो जोङो बिनि मावग्राफोर जोङो जानि, जेरै जोंखौ गाहाम बाथ्राया दिनैनि जोंखौ इसोरनि बायख'आ आयनाजों जोंखौ रुजुदों। बे मोनसे आयनाया जों बयनिबो न'खराव थायो ना, गंफा गंफा दङ जोंनि न'खराव, मोनसे न'खराव गंबा, गंब्रै, गंबा, 10टा, 11टा बिदि आयना दङ। सासेनि सासे आयनाफोर दङ। जोङो आयनायाव जोंनि बे खर'निफ्राय, जोंनि मोदोमनिफ्राय जोङो गासैखौ नुयो, खर'निफ्राय जों गोजौखौ नुवा। जोङो जोंनि खर'नि गोजौखौनो नायनो थाखाय जों बेसेबां आयनाहा बेबहार खालामो ना। आरो आयनाया बिदिनो मोनथाम मोनब्रै क्वालिटि, मोनथाम मोनब्रै आयदाखौ जोङो नुनो हायो। जेराव जेब्ला जोङो बाइक सालायो, बाइकआव मोननै आयना थायो। बे आयनाया जाबाय गोजाननिखौ खाथियाव खालामनानै नोंनो दिन्थियो। बेखौ जोङो बाइकफोराव, गारिफोराव जोङो सिथाबनानै दोननाय नुयो। जेब्ला नों बे आयनायाव नायगोन, नोंनि उनजों सोर दङ, बे बिसारुआ नोंखौ माबा मोनसे खालामनो सानदों नामा, नोंखौ बे उननिफ्राय फैनाय गारिया नोंखौ एटेक खालामनो नागिरदों नामा, नोङो बेखौ आयनायाव नायनायजों नों हमनो हायो। आरो बेबायदि आयनाफोरबो दङ। दिनै आयना होनोबा सोमोनांथाव आयनाया, जोङो सानखौहाय नोङो आयनाखौ लानानै साननिफ्राय सानखौ नोङो लानानै नोङो हरनाय, सानखौ नों जेरै नायनो हाया, बेबायदिनो आयनायावबो नायनो हानाय नङा। आयनायावबो नोंनि मेगना माने सिंगामथि बेबायदि मोनलायगोन। दिनै जाखौबा बे मावनायनि बेलायाव, बे हाबा मावनायनि बेलायाव बे आयनाखौनो रुजुनानै नोङो आयनायाव गावखौ नायनानै थाङो, नोंनि महर मोखाङा मामोन नों दसेयैनो बावलाङो। जों आयनायाव नायग्रा बादिल' दाजा। दिनै जोंनो बे गुसुं समाव बोखांजानायनि थाखाय, गुसुं समाव इसोरखौ नागिरनायनि थाखाय, गुसुं समाव नों जिउआव सिरि मोननानै थानायनि थाखाय, बे गुसुं समाव नोंनि आत्मा जिबनखौ थामथिम खालामनायनि थाखाय नैबे बाइबेला जोंनो गोनां जाबाय। हरनायफोर बाइबेला जोंनो गोनां जाखाबाय। गुसुं समनि थाखाय नोङो जेब्लायबो बाइबेल फरायदो, जेब्लायबो नों आर'ज खालामदो, जेब्लायबो नोङो इसोरनि साखाथियाव थादो। जोंनि मावनो साननाय, जोंनि गासैबो
मावनो साननायफोरखौ जोङो बे बाइबेलनिफ्राय जोङो मोननो हायो आरो जोङो बे बाइबेलानो फोरोङो दिनै बे जोबनो गैयै गोथांखौ जोंनो इसोरा गावनि फिसाला जिसु ख्रिस्ट'जों होनो फैबायब्ला जोंहा मावनांगौ इसोरनि गोबां हाबाफोर दङ बेनिखायनो बै अनलायग्राफोर जोंबो जिसुनि साखाथियाव थानानै बिनि हाबाखौ जोङो मावग्रा जालांगोन बिनि मावस'ग्राजों हाबा मावस'ग्राजों हाबा बिनि मावस'ग्रा जानानै जोङो जिउ खांगोन हामबायसै बे गाहाम बाथ्राजों इसोरा दिनैनि बे गुसुं आयदा खोन्थानायाव इसोरा गावनो बोर होथोंसै बेखौनो गुसुं बुंनानै बुंबाय बासायग्रा फोरबो जिसुनि नामजों आमेन हामबायसै बे समाव मन्दलियाव माबा मोनसे जाहोननि